Hello logofer, welcome back to my YouTube channel with another video. So guys, नोंथांमोनखौ आं YouTube channel फिन खेबसेयाव बरायफिनबाय. So बे channelनि बेनो first video जागोन. नोंथांमोना नायगासिनो दङ Bodo language GK. So बेवहाय बर' languageनि बा बर' रावनि general knowledge फोरमायगोन. नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो. थौदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै. थ' भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगाङावनो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना हो. ओके. स' दिनै जों सावरायगोन बावैसो जालांनाय सोर, बबेयाव, मा आरो माब्ला. आसामनि उफ्रा बिसायख'थिनि फिथाइया आसामनि मोनबा बियाबआव 30 अक्ट'बर 2021 इं खालाराव आसाम बिधान सभानि बिसायख'थिनि भट साननायखौ 2 नभेम्बर 2021 इं खालाराव मावफुंनाय जायो. बे उफ्रा बिसायख'थियाव देरहासार जानाय बिजाथिफोरनि फारि बिदांखौ गाहायाव होनाय जाबाय. फारि नं बिजाथिनि मुं समष्टि दोलो. नाम्बार 1 जिरन बसुमतारी गसाइगाव समष्टि UPPL. नाम्बार 2 फनिथर तालुकदार भबानिपुर समष्टि BJP. नाम्बार 3 जलेन दैमारी तामुलपुर समष्टि UPPL. नाम्बार 4 सुशांत बरगहाय थावरा BJP. नाम्बार 5 रूपजयती कुर्मी मरियनी समष्टि BJP. भारताव 100 कौटि कभिड भेक्सिन. 2021-29 अक्ट'बर इं खालारखालि भारत हादरा 100 कौटि कभिड भेक्सिन होनानै बुहुमनि मादाव बयनिख्रुइ बांसिन कभिड भेक्सिन रेकर्ड लाखियो. एयार स्पेस कन्ट्रल सेन्टार. चीन हादरनि गाग्लोबनायखौ गोख्रोङै होबथानाय थांखियै भारतारि आर्मिया अरुणाचल प्रदेशआव एयार स्पेस कन्ट्रल सेन्टार गायसङो. एयार स्पेस कन्ट्रल सेन्टारनि राहाजों सुथुरनि अख्राङारि गाग्लोब जन्थ्रफोरखौ गोरलैयैनो फोजोबस्रांनो हायो. गुगल पे आरो SBI इन्सुरेन्सनि गोरोबथा. 27 अक्ट'बर खालि गुगल पे आरो SBI जेनेरेल इन्सुरेन्सनि गेजेराव जथायै हाबा मावनायनि थांखि लायो. स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन. नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन. बाय बाय.